Tini titik edisi oro hapang ketal pai mani ya gulo nung tini oro kaisa teacher ni je ongkong mani abo ni je pandang mani abo taman baging jakhan nang kyo sagari buji di sagata je buji arong Belai hambai kok kuralo tini aro tular sikok IS ni andaro jete kaisa teachers day abo kaisa sal palai jago burung ma abo bisire bisi mo palai jak to kabu joti puri kham mane 60 বছর palai jak to obono palai da hini tini borok sino invite tika sing kaisa kaham kering borok joto ongko শিক্ষক রুনের মাথা এবং শিক্ষিকা রুনের মাথা একে जों नायो बाहायkai ছাত্র এবং মাস্টারनि बिसिंतुइ जों एबो साकाव जों कासारि माननाय अबचिनि प्रथम नाहारमु तिनि ছাত্রनग्र जों फोरोङै जतक्षण पर्यन्त साकाव दिसाइ ख्लांमै आंखाय जों आगैनि हायनो कलेक्ट दंनाय अबनति गोबांमा आनि लिडार्स যত কাহামকাই চর্চা খাইগা অবশ্যই তিনি যারা শিক্ষক এবং শিক্ষিকা যারা বয়স্ক থাকায় বড় মোটামুটি বড় যতন বুঝিকা এবং প্লাস আং সবচেয়ে অঙ্গ দেনাই অর ডেপুটি আইএস এবং তিনি আইএস তুলসীগণি বোঝে ও প্রোগ্রাম খাইবানি ও প্রোগ্রাম তুই আং বনো বেলায় বেলায় হামবাইয়া ফারকা সাতটা কাইসা কক যে रोंसोरों दंनाय रक যে অনেকে ড্রাগসনি বিসিং কবলি দङ एबा अनेक सामुं जिनिस कबली दङ आबर बागले नोंथां कक जानायसा आंबो टिचारनो बुंगोखा गोसारखा जे आबनो जों बुमा बुफा ছাত্র এবং টিচার্স এবং যারা কিংগ फोरों दंनाय रक बर' बंनि प्रतिबाद आबनि प्रतिबाद काहामखै खायना नांनाय এবং बुमा बुफा मा खायनाय এবং টিচার্স এবং যারা ছাত্রनि बिसिंखौ दायित्व मानानाय जे अब हामिया मानै अब हामिया मानै कबल थांखायनो जों साका कासाय मांलाक যারা খাইয়া আর যারা খাইনাय কোনनै पक्ष मिलिवै এবং मास्टार गार्जियन आबनि समस्त दायित्व मानानाय কক आं तिनि ब কক सब उलबो खावा কক सान हामबायसा तिनि जे अरो टिचार जे अरो प्रोग्रामो फायमानि आबनि बागै नोंथां बसकांनि जे नाहारमुं जे रोंसोरों दंनाय रक एबा फोरों दंनाय रकनि बागै आबो नोंथे बसकांगो नाहारमुं बा बबहाय नों कक जाना मुसुं जे सोरों दंनाय रकनि बागै बेलाकेन हामबाय जोंनि मिडिया पार्सन्स नो स्पेशली दिनै जे आमोनो किजाना नाय नंनि मिडियानि बिसिंथि नंनि जे ससियेल मिडियानि बिसिंथि जे 60 टार्म जे टीचर्स डे बेस्ट विशेस आं जत टीचर्स नो विश खायो ते तिनिनि साल बेलायनो नांगमानि साल जोंनि डक्टर राधाकृष्णन ओ जे इतिहास खायिग्लांखा जत टीचर्स रक बरनि फोरोंमानि बिसिंथि बरनो बरम रिजाकनाय प्रति बोसोराव आइसिया बेबिनि आसेमा सालनो बपालायो ओइ जत टीचर्स नो बरम रिजाना बङै कैसा लामा खायिग्लांखा सेफ खायिग्लांखा आंनि बिसिंथि जों तिनि तुलसीगर आइएस नि आन्डार जोंनि आइएस नि अर्गानाइजेशन बिनि अर्गानाइजेशन बिसिंथिखाय जों तिनि पालायलेमानखा तिनि जों बेलायनि कपाल गाहाम आनि मा बाबुनि समान जे टीचर्स सिनियर अक्रा चाक्रा तिनि टीचर्स रक जा फायमानजाक फायकिया बरक एबा बेलायखेनो खाथुं खाजाखै जों तिनि जागा मालायलेमानखा ते मनो तिनि बिसिंगो जे कोविड-19 नि बागै टीचर्स ते स्टुडेन्ट नि हालक बेलाय चालाय थालायका कोअपारेशन चालाय थालायका आनि बागै कोविड नि जे रेस्ट्रिक्शन नि बागै बसकांसाल ईश्वरनि आशीर्बाद बाय जेरै कोविड नि रिलिफ मुङै थांगांखाय जों बसकांसाल गाहामखाय टीचर्स डे स्टुडेन्ट नि हालकनो टिकजा मास्टार रानाय गाहाम बन्डिं मातुमनाय बरनि बिसिङाव गाहामखाय हालकनो सेदे रिमा बिसिंथि जे ओ जे कोविड सेसननि साथे साथे जोंनि ससाइटियाव जोंनि समाजाव गोबां बर' रक जे हामिया बेराम या हामिया सामुङाव याप्रि साजागै थाङा जे ड्राग्स बा अनेक किसु हामिया बुसलि रक जाजांमानि जागाव सेदे थामा बागै गोबां बर' लांमा बाहारिका हायबान जों बुसकानि साल जे कोविड नि जों रिलिफ बानाय थांगांखाय जों अटोमेटिकली जोंनि तुलसीगर आइएस ते जोंनि जानि जत टीचर्स बाय जों कैसा जयेन्टलि बाबे जोंनि ससाइटिनि जत गार्जियन्स बे ससाइटिनि जत सुंजांनाय बरम रिजांनाय चाक्रा रबाय जों जत आसुगै कैसा काउन्सिलिं खायो बसकानि साल जोंनि समाजनो ते जोंनि ससाइटिनो ते जोंनि लेखाफोरा ते जोंनि एडुकेशन न बाहायकै ते गाहाम जागा जे एकै गवा लामाव तबै फायमान जों आमनो तेसा मासा जोंनाय किसु दिननि बिसिङाव आसाखि इसोरनि आसार बेट जों डाक्टरनो रिलिफ मानानै होनाय असंनो जतना हामबाय